जों सारा त्रिपुरा गनांगै सिनि मानि कक ब्रक न तुयै जों सिनि रुमान स्क्रिप्ट दा बिखलाय फैना नर जत साइमान ना ताई नर नुगिबो तंगो बसर बसर जों अदा बिनो सानै तंगो फियाबा ताक फन्त जों त्रिपुरा गभर्नमेंट हाइकाबा इंडिया गभर्नमेंट बेसिन अ सिनि जे डिमांड दा बिनो गनि जायगाखौ हाइपनो जों टीएसएफ एंड जों टीआईएसएफ जे सिनि छात्र संगठन जों अ सबनो खायथानाय जेसक सिनि मानथाय सिनि जे डिमांड सिनि रुमान स्क्रिप्ट जों सानमुं सिनि ककब्र कगनो जे मान जेसक जों अ सबनो जों खाय थांनाय इभेन्ट नर नुगिबो तंगो जों बिसि बुरुम बुरुम जे प्रुफनो सिनि अ कगनो तुये सिनि रुमान स्क्रिप्ट दाबनो तिन जों सबा खाय थांगो जों खायबो थांनाय जे मान जेसक अबनो तंनाय तिनि बन्दर नुगुमा खाना सारा त्रिपुरा गनांगै तिनि 10 ता हाय जागाव जत जागनो रुमान स्क्रिप्ट तुये जों जत त्रिपुरासा स्टुडेंट जों जत त्रिपुरासा जों जत कुंथाय बारा हिनि सिनि जागै तंनाय सारा त्रिपुरा नि सिनि जत त्रिपुरासा जों अ दाबिनो तुये जों तिनि सबा खाय तंगो जों अ सबा तिनि महाय खेमाय केनो जे मान जेसक जों अ सबनो खाय थांनाय